केरेलानि वायनाडआव दासिम 250नि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा। केरेलानि वायनाड जिल्लायाव थांनाय समबारनिफ्रायनो रोजा अखा हानायनि जाउनाव हा गिसिखानायजों दासिम 250नि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा आरो लोगोसे दरब्रै गामिफोरा सिलिंखार जाबाय होनना मिन्थिनो मोननाय जादों। बेनिनो 130 जोखोम जानाय सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं आरो 240 सुबुंफोरखौ दासिम हा सिङाव गोदोना दं होनना मिन्थिबावनाय जादों। बोथोर बिगियाना जिल्लायाव दिनैबो अखा हानायनि सांग्रांथि होबावदों। दासिम 3000 सुबुंफोरखौ भारतारि सान्थ्रि हान्जाया रैखाथियै बोखांनो हाबाय। रोजा अखा हानायनि जाउनाव न'-बां बिफां-लाइफां बायसिनना थानायनि थाखाय नागिरनायाव जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दं। जाथायनि सायाव खौरां लानो थाखाय दिनै राहुल गान्धी आरो प्रियंका गान्धी मोनहा नायगिदिंहैदों आरो भुगिनांनाय सुबुंफोरजों लोगो हमगोन।